खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं गेजेर नेपालाव भारतनि दावबायारिफोरखौ लाबोनाय गंसे बासआ दैमायाव गोग्लैनायनि जाहोनाव सा-4 भारतनि दावबायारिफोरा जिउ गोमायो आरो सा-6 सुबुंफोरा जखम जायो। बे दुखुनांथाव जाथाया अब्ला जादोंमोन जेब्ला सा-40 दावबायारिफोरखौ लानानै भारतारि रेबथुमजानाय बासआ थानाहुन जिल्लायाव मार्चयांदी दैमायाव गोग्लैदोंमोन। रिपर्टफोरनि बायदिब्ला बासआ पखरानिफ्राय काठमान्डु फारसे थांगासिनो दंमोन आरो बासनिफ्राय सा-20 नि बांसिन सुबुंफोरखौ रैखा खालामनाय जादों होनना खौरां मोन्दों। जाथायनि उनाव सा-45 हादोर पुलिस हानजानि मावथिफोरनि मोनसे हानजाया मोनसे गिदिर रैखाथि हाबाफारि जागायदोंमोन। बेनि अनगायैबो नेपालाव भारतारि राजथान्दै थाग्रा खुलिया मोनसे हरखाब रिलिफ नम्बर फोसावदों। माइक्र' ब्लगिं वेबसाइटआव नेपालाव भारतारि राजथान्दै थाग्रा खुलिया लिरदों सा-43 सो भारतारिफोरजों पखरानिफ्राय काठमान्डुसिम थांनाय गंसे भारतारि दावबायारि बासआ दिनै मार्चयांदी दैमायाव 150 मिटार गोग्लैयो। रैखाथि आरो रैखाथि होग्रा जायगायारि बिबानगिरिफोरजों जथायै बे जाथायनि सोमोन्दै सावरायगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं बिजनी पुलिस थानानि अ.सि. शंकर दासखौ सासपेन्ड खालामबाय। खौरां मोननाय बायदिब्ला सिखावफोरा मैया मोनायाव बिजनी एस.बि.आइ. नि एटिएमखौ लुथिना लांदों। बे आयदानि सायाव पुलिसनि रैखाथिनि सायाव सावरायनाय जादोंमोन आरो बेबादि थासारियाव बिजनी पुलिस थानानि बिबानगिरि शंकर दासखौ डि.जि.पि. जि.पि. सिंहआ सासपेन्ड मोजाङै रैखाथि होनो हायैनि थाखाय सासपेन्ड खालामदों होनना खौरां मोननाय जादों। थामथि रादाबाव दं बावैसो 21 आगस्ट खालि फोसावजानाय टेट उथ्रिसार जानायनि माखासे गोरोन्थि बुजिनाय टेट बिजाथिफोरनो मैया रोखा खेंफोरथि होदों बि.टि.सि. सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि आरो टेट मेरिट सेलेक्सन कमिटिनि आफादगिरि मानगोनां अमर ज्यति बर्मन बिथाङा खेंफोरथि होना रोखायै फोरमायना होदों दि आसामनि सोलोंथाइ आफादा थांखि लानाय बायदियै बि.एड एबा डि.एल.एड.निफ्राय 10% ओइस.एस.निफ्राय 5% ग्रेजुवेटनिफ्राय 5% आरो टेटनिफ्राय 80% लानानै काट अफनि जौखोन्दोखौ बानायनाय जादों। मिडियाम हिसाबै एस.एस.एल.सि. पास जानायसिम लेंगुवेज 1 लानाय बिजाथिफोरखौ सायख'नाय जादों। एन.आइ.अ.एस. नि बिजाथिफोर आरो गुबुन हादरसानिफ्राय बि.एड उथ्रिनाय बिजाथिफोरखौ सुप्रिम कर्ट आरो आसामनि हाइ कर्टनिफ्राय अर्डार फैनाय बायदियै रिजेक्ट खालामनाय जादों होनना बिथां सेक्रेटारिया रोखायै फोरमायना होदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों। ब्रैथि रादाबाव दं आसामनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। खौरां मोननाय बायदिब्ला भारतनि हादरसाफोरनि गेजेराव साबसिन खामानि मावनो हानाय गिबि मन्थ्रिफोरनि गेजेराव आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मुङानो गिबि सारियाव गाखोदों। थारैनो बे खौराङा आसामनि रायजो राजाफोरनि गोसोआव रंजाखांनाय लाबोदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।